गुड इभिनिं गोजोन मोनाबिलिनि गासैनिसिमबो आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ जासिबाय। लोगोसे जोंहा क्रिसमास फैगासिनो, क्रिसमासनि गासैनिसिमबो हामबाय जासियो। आरो अन्नानै आंनि बे चेनेलखौ हेफाजाब हो, सापर्ट खालाम। नोंथांमोना थाम्बनेइलाव नुना बुजिखागोन आरो बुजिखाबाय जानांगौ। जिखुनु जाया दिनैनि बाथ्राया बेनोसै, माने राजखान्थियाव सासे मोजां दैदेनगिरिया माने रायजो सालायोब्लाबो माने माबेबा समाव गोरोन्थि जायो। बैफोरदि गोरोन्थि जानायनि थाखायनो माने गाज्रि मोनजायो, अनेक खामानि मावफ्लाङो, सोंखारि जायो, अनेक गोबां आरो जिखुनु जाया माने रायजोनि थाखाय जेरैबायदि साननायनि बायदि जानांगौ, मावनाय बायदि जानांगौ, बिदि जाजोबैनि थाखाय गाज्रि मोनजायो। बेनि थाखाय माने गोरोन्थि जालांबाय आरो जोंनाबो। दा गोरोन्थि जानायनि बेलायाव जोंहा प्रमद बर' सारा मैया माखासे बाथ्रा बुंदों। दा जिखुनु जाया हारिनि खैफोदाव दा बेबायदि थासारियाव माने राजखान्थि दैदेनगिरिफोरा गासिबो दैदेनगिरिफोरा मोनद' हारिनो माने एसटि होनायनि सायाव माने हेफाजाब होनायनिल' बाथ्रा बुङो, मदद होनायनिल' बाथ्रा बुङो। दा बेनि सायाव हारिनि थाखाय खैफोद जायोब्ला माने जोंनि ट्राइबेल हारिनि जेसेबां आफादफोर दङ, जयै गसंनानै माने लामा आवथेनांगौ, बेफोरबायदि बाथ्राखौ बुंदों। लोगोसे आरो बेफोरबायदि जेंनायाव, खैफोदाव माबानिफ्राय जोंहा प्रमद बर' सारनिफ्राय मदद दङ, माने हेफाजाब दङ। माने बेफोरबायदि मोनद' हारिनो एसटि होनायनि सायाव हेंथा दङ, बेखौ फोरमायदों। जिखुनु जाया बेनो दिनैनि बाथ्राया, बारा गोलाव नङा। जिखुनु जाया आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला। सानसे नङा सानसे आंबो मोजां बाथ्रा बुंनो हागोन खोमा। नोंथांनि थाखाय गनायथाव जानो हागौ, नोंथांनि थाखाय साबजाथाव जानो हागौ। बेनिखायनो साबस्क्राइब खालामना ला। लोगोसे कमेन्ट खालामनो दाबाव, मोजाङानो जा गाज्रियानो जा कमेन्ट खालामबानो जाबाय। लोगोसे लाइक होबानो जाबाय। गाज्रियानो जा मोजाङानो जा गासिबो जों बर' हारि, बर'जों बर' अनलायनांगोन, हेफाजाब होलायनांगोन। बेनिखायनो गासिबो लाइक हो, कमेन्ट हो आरो लोगोफोरनो शेयार खालाम। लोगोसे साबस्क्राइब खालामनानै गालांदो। थेंक इउ।